Hello friends, बरायबाय Bodo Gr.4 YouTube चेनेलाव मोननै साख्रि SSC नि गोदान साख्रि बेनिफ्राय DTE Assam Gr.3 आरो Gr.4 दा लोगोफोर डेट फोसावखाबाय SSC नि गोदान साख्रि दिल्ली पुलिस MTS बेनिफ्राय गोबां रोखोमनि दङ दा लोगोफोर जों नायगोन अफिशियेल नटिफिकेशन दा लोगोफोर गोबाव खालामा जों थांग्रानि अफिसियेल साइटआव आसामनि साख्रियाव बेयाव फैनाय लोगो लोगो DTE आवहाय लेटेस्ट आपडेटआव नोंथांमोना क्लिक खालामबानो जाबाय अफिशियेल नटिफिकेशन नायनो Gr.3 आरो Gr.4 साख्रि गोदान ओंखारदों जेराव अल आसाम केन्डिडेट्स एलिजिबल जानायफोरा एप्लाइ खालामनो हागोन कन्ट्रेक्चुएल जब बियो 11 मान्थ्स मावनो हागोन 18 निफ्राय 40 इयार्ससिम आरो बेनि नोंथांमोना एग्जाम फिसा 200 आरो 250 सिरियाल वाइसआव नायबानो जाबाय दाहाय स' बेनिफ्राय बे जाबाय आदर्श बिद्यालया संगठन आसाम थ' बेयाव DTE नि आन्दाराव गोदान कन्ट्रेक्चुएल साख्रि ओंखारदों जेराव स्केल फीआबो जोबोर मोजां आरो जायफ्रा एलिजिबल जायो नोंथांमोना हौवाफोर हिन्जावफोर गासैबो खालामनो हागोन जेब्ला जानुवारि 4 जागोन एप्लाइ जागोन आरो बिनि लास्ट डेटआ 20 जानुवारि 2023 स' बेनिफ्राय जोङो नायसै पस्टआ फार्स्टआव दं एकाउन्टेन्ट बेयाव एमकम नांगोन 55% बेनिफ्राय 6 मान्थ्स डिप्ल'मा नांगौ बेयावबो कम्पिउटाराव आरो लोगोसे 3 इयार्स एक्सपिरियेन्स नांगोन पस्टआ सासे दङ बेयाव 14,000 निफ्राय 49,000 मोनगोन आरो स्केल फीआ जाहैबाय ग्रेड फीआ 7,400 पर मान्थ नोंथांमोना मोननाय जागोन स' बेनिफ्राय नेक्स्टआव कम्पिउटार अपारेटराव BCA BSc बा नोंथांमोना BTEC खालामनांगोन 60% थानाय जानांगोन आरो बेयाव 3 इयार्स एक्सपिरियेन्स बिनाय जादों लोगोसे बेयावबो स्केल फीआ मोजाङै दङ जेरै 14,000 निफ्राय 49 सिम प्लास ग्रेड फी 6,200 देन बेनिफ्राय दङ जुनियर एडमिनिस्ट्रेटिभ एसिस्टेन्ट दङ एकाउन्ट्सनि स' बेयाव नोंथांमोना ग्रेजुवेट जानांगोन कमार्सनिफ्राय 55% थानांगोन 6 मान्थ्स डिप्ल'मा कम्पिउटाराव 2 इयार्स मिनिमाम नांगौ एक्सपिरियेन्स एन्ड बेनिफ्राय बेयावबो स्केल फीआ जोबोर मोजां नोंथांमोना बेयाव नुनो मोन्दों राइट साइड कर्नायाव स' जायफ्रा एलिजिबल जायो नोंथांमोना खालामनो हागोन देन बेनिफ्राय जुनियर एडमिनिस्ट्रेटिभ एसिस्टेन्टआवहाय ग्रेजुवेट जाबानो जागोन बेनिफ्राय 55% नांथारगोन बेयावबो मिनिमाम 2 इयार्स एक्सपिरियेन्स स' बेयावबो 6 मान्थ्स नोंथांमोननि कम्पिउटार सार्टिफिकेट थानाय जानांगोन एबा डिप्ल'मा 2 इयार्स एक्सपिरियेन्स बिदों आरो बेनि नोंथांमोननि स्केल फीआबो जोबोर मोजां बेखौ राइट साइडआव नोंथांमोना नायना लादो स' बेनिफ्राय नेक्स्टआव थांसै बेनो जाबाय Gr.4 आव स' लोगोफोर Gr.4 बो दङ नोंथांमोना DTE नि आन्दाराव Gr.4 हागोन बेनो जाबाय Gr.4 स्टाफ स' बेयाव 10 पास खालामनांगोन बेनिफ्राय 45% थानाय जाथारनांगोन एबा सेकेन्ड डिभिजन जानाय जानांगोन स' बेनिफ्राय जायफ्रानोखि एक्सपिरियेन्स दङ बांसिन नोंथांमोना चान्स मोनगोन आरो बे पस्टआव आरो गैयाब्लाबो बे पस्टआव हागोन एप्लाइ खालामनो सानै पस्ट दङ बेनिफ्राय नोंथांमोना स्केल फीखौ ग्रेड फीखौ बेयाव नायना लादो राइट साइडआव गासै बे पस्टआ 6 दङ मानोना बे जाबाय कन्ट्रेक्चुएल जब नालाय स' बेनिफ्राय जोङो नायसै दानिया माखासे डिटेल्सखौ बेयाव एग्जाम जागोन बेनिफ्राय लास्टआव बेबादिनो भाइभा टेस्ट जागोन बा प्रेक्टिकल टेस्ट लानाय जागोन नोंथांमोननि सिलेक्शन प्रसेसआ आलदा आलदा Gr.3 आरो Gr.4 दा बेनि एप्लाइ खालामबा नोंथांमोना डकुमेन्ट्सखौ साबमिट खालामनांगोन नांगौखौहाय जेब्लानाखि बिनाय नुगोन अब्ला नोंथांमोना खालामबानो जाबाय आरो जेब्ला लिंकआ एक्टिभ जायो आं नोंथांमोना एप्लाइ प्रसेसखौ लाना फैगोन जायखिजाया जानुवारि 4 खौ नोंथांमोना नेदो गासैबो नोंथांमोना सापर्टिं डकुमेन्ट्सखौ आपल'ड खालामनांगोन स' बेनिफ्राय जों थांसै दानिया SSC नि गोदान साख्रि स' बेनिफ्राय जों फैबाय SSC आव दा SSC आव फैनाय लोगो लोगो गोदान मोननै लेटेस्ट आपडेट फैदों बेनो जाबाय नोंथांमोननि एग्जाम डेट ओंखारबाय गोदानै फैनाय आरो बेनिफ्राय हेड कनस्टेबल दिल्ली पुलिसनि काट अफ फैबाय जोबोर खम थांदों 30 डिसेम्बर नोंथांमोना क्लिक खालामनाय लोगो लोगो मोनगोन दा बिदिब्ला जों नायग्रोनि एग्जाम डेटखौ जों नायग्रोनोसो फैदो माबायदि गोदान साख्रि ओंखारगोन MTS एबा दिल्ली पुलिस स' बेखायनो जों फार्स्टनि अपसनाव नोंथांमोना टेन्टेटिभ एनुवेल केलेन्डार एग्जामिनेसन बेयाव क्लिक खालामनाय लोगो लोगो बेबायदि पेजआ अपेन जायो बेखौ बयबो मिथिखागौ दा बिदिब्ला जोंहा SSC SD कनस्टेबलनि एग्जामा जागायसिगोन फार्स्ट लिस्टआव दङ बेनो जाबाय 10 जानुवारिनिफ्राय स्टार्ट जासिगोन अल इन्डिया स' बेनिफ्राय सेकेन्डआव कम्बाइन्ड हायार सेकेन्डारि एग्जामिनेसन बे जागोन नोंथांमोना मार्चआव आरो बेनि नोंथांमोना एप्लाइ खालामखाबाय दाखालि स' बेनिफ्राय MTS गोदान साख्रि ओंखारसिगोन बेनो जाबाय जानुवारि 17 जानाय लोगो लोगो नोंथांमोना एप्लाइ खालामनो हासिगोन आरो बेनि एग्जामा एप्रिलाव जागोन 2023 आव बे MTS आव नोंथांमोना 10 पास जानाय लोगो लोगो हागोन गोदान पस्टआव बेनो जाबाय नोंथांमोननि MTS बेनिफ्राय हाबिलदार पस्ट एबा हाबिलदार पस्टआव नोंथांमोना गोदान साख्रि 17 जानुवारि जानाय लोगो लोगो स' बेनिफ्राय कम्बाइन्ड ग्रेजुवेट लेभेल दङ गोबां रोखोमनि हायार सेकेन्डारि लेभेलबो दङ बे ओंखारबावगोन नोंथांमोना नै हमना ला 9 मे 1 एप्रिल 2023 बिदि दङ स' बेखौ दोननानै 7 नाम्बारा फिन खनसेबाव MTS ओंखारबावगोन बेनो जाबाय 14 जुनावहाय गोदान ओंखारबावगोन आरो बिनि एग्जामा सेप्तेम्बराव जागोन स' बेनिफ्राय नाम्बार 8 आव SI ओंखारगोन दिल्ली पुलिसाव आरो लोगोसे CRPF SSB दङ बे केप्सनि स' बिनि एग्जामाबो थाबैनो जागोन आरो बिनि साख्रि ओंखारोबा स' नोंथांमोना आङो आपडेटखौ लाना फैगोन दा जायखिजाया गोबां साख्रि फैथारसिगोन आरो लोगोसे बुंदों मोनसे बेनो जाबाय दिल्ली पुलिसनि एग्जामखौ एबारो SSC आ कन्डाक्ट खालामला खालि दिल्ली पुलिसाल' कन्डाक्ट खालामसिगोन होनना बुंदों माने जोबोर मोजां जासिगोन स' नोंथांमोना दिल्ली पुलिसनि आन्दारावनो एग्जाम होनो मोनसिगोन सेपारेटलि स' आसा खालामो नोंथांमोना जाहाथे मोजां होयो आरो जेब्ला एप्लाइ लिंकआ एक्टिभ जायो MTS नि आं नोंथांमोननो आपडेटखौ लाना फैगोन स' बेनि सोमोन्दै दिनैनि बिग आपडेट SSC निफ्राय आरो लोगोसे DTE निफ्राय